उदालगुरि जिल्ला इउपिपिएल अफिस सेक्रेटारि सार। आदा ओमफ्राय खोनाबाय आदा? औ दे। ओमफ्राय फाथाखाथायाव नोंहा जेजेमनि खामानि मावनो दंमोन ना? औ औ। ओमफ्राय गाबोन प्रग्राम दंमोनलै जोंहा, ओमफ्राय एसेसो हरनो हायो नामा होननानै जों रिकुवेस्ट खालामदोंमोन आरो माने। जोंनावथ' बिदि डिमान्ड गैया नालाय, जाखिनि हायो जों स्किम नांगौ होननानै आं बिया, खिन्थु नोंथ' मोनाखैलै फैसाखौनो। फैसा मोननाय मोनो बे उनाव मोनखागोन ब्रा नोंसोरो। नोंसोर लाख थाखा पारसेन्ट होनानै लानो हादोंबा खामानिखौ, जोंनो जुदि 2000 3000 हरनायालाय माथो गिदिर खोथा जाखो आदा। आं अफिस सेक्रेटारि उदालगुरि जिल्ला इउपिपिएलनि। जोंबो सोलिनांगोन नालाय, बिराद उसुबिदायाव गोलैना दं माने जोंबो। खामानिखौनो हरा गबिन्द साराबो, बेनिखायनो दा बिराद रागा जोंना दं आंबो। पार्टियाबो फैसा बिलायलांबा दिगदार जालायनोसै माथो। पार्टिया बिखानांगोन दा, पार्टिनिफ्रायसो नोंसोर खामानिखौ मोनदोंबा। पार्टिनिफ्रायसो मोनाखै दालाय ओमफ्राय नोंसोरो खामानिखौ। लाख थाखा होनानैसो खामानि लादों माथो आदा, ओमफ्राय एसे बुजिदोब्रा। देलाय हरलाय माबा मोनसे गुगोल पे खालामनानै हरलाय थाबनो। दा जानाय नङा, गाबोन मा जायो रायज्लायनो। गाबोन नङालै दानो हरलाय। जायो, गैया गुगोल पे। नै सेंग्राफ्रा एकदम आंखौसो खेदावबाय थादों। बिराद मानसिनाव बुंहरदों आं बयखौबो। अफिसाव बिराद सेंग्राफोर थायो नालाय। दिनै जानाय नङा नोंथां। सेंग्राफोर थायोलै बिरादनो अफिसावहाय। बुजिबाय। दिनै जानाय नङा होनदां। ओमफ्राय मालाथो जागोन ओमफ्राय? गाबोनफोर रायज्लायनि दे। थै जाबाय सोरबा।